आङो नैबे थार्ड एटेम्प आरो सेकेन्ड इन्टारभिउ मोनयो। गोजोननाय मोनदों। थांनाय 17 फेब्रुवारियाव फोसावनाय APSC आनजादाव गासै बर' माहारिनि गेजेराव सा9 बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हादोंमोन। बिनि गेजेराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे 1 नं खैलाजुलि सोनाब खैलाजुलि गामिनि सासे बिजाथियाबो सासे। दा बिनि गेजेराव आं बे ओनसोलनि देरहासारनाय बे ओनसोलनि मोनसे जाफुंसारनाय मोनसे नुथायखौ लाबोदों, जायनि जाहोनाव गोबां रायजोनि ओनसोलनि मोनफ्रोमबो आफादनि मावथिफारिया बिथांमोना फैनानै लोब लोब फैनानै बेयाव बिथांमोनखौ बरायफैनाय मोनसे नुथायखौ नुनो मोनदों। आं बिथांमोननि मोनसे नुथायखौ दिन्थिनो नाजागोन, जिहेथु गोबां बेयाव ओनसोलाव मोनसे थुलुंगाथाव लाबोनायजों लोगोसे ओनसोलनि मोनसे मुं खामायनाय, मुं आरजिनो हानाय मोनसे बियो बुंनो नांगोन जोङो, जायनि जाहोनाव गोबां ओनसोलनि जिथु फरायसा आफादनिफ्राय लानानै साहित्य सभा आरो माखासे आनसलिक बाथौ आफाद बायदि बायदि आफादफोरा बिथांमोननि न'आव फैनानै बिथांमोनखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लानाय बा नुनाय जादों। आं गिबियाव आं बिथांनि APSC याव उथ्रिसार जानो हानाय जितु प्रिन्स टम हाज'वारि बिथांनि बिफा, आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन, जिहेथु नोंथांनि आंगो फिसाला जितु नैबे मोनसे आसामनिनो मोनसे गोजौसिन मानदान्दा गोनां जितु बेयाव आनजादाव उथ्रिसारदों, माबायदि गोसोखौ माबायदि मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों। बियो जोंनि मिजिंखामोन। जोङो सासे गथ'खौ माबायदि थाखोआव लांनानै सुबुंजों सिनायजानाय जायो बेखौ जोङो आगोलावनो सानबाय थाखानाय, आरो बे मोनसे गिदिर जारिमिन जाना थाबाय। जों जिथु नैबे जोंनि गिदिर सानखौ जोङो बरायदों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो रायजो राजाफ्रा गोबां लोब लोब फैनानै बाहागो बा मान बावफैदों, साबायखर बावफैदों, माफोरमायो? आंनिफ्रायबो बिथांमोनखौ गोबां साबायखर होदों। थारमाने आंनि न'आव जे फैनानै बिथांमोना आंनि गथ'नो जि बोर सारस्रिफैदों, बा आर'नाइ मोनसे गाननो फैदों, बा माबा मोनसे खौरां लाफैदों, आं बेखौ बिथांमोनखौ जोबोद साबायखर होदों। आरो आंनि बे बिथां बिजाथिनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन, जिहेतु नोंथाङा सासे ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों, लोब लोब फैनानै रायजो राजाफ्रा फैनानै नोंथांखौ बरायफैदों, मान बावफैदों, मा फोरमायगोन? आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि ड्रिममोन मोनसे उन्दैनिफ्रायनो जे मोजां मानसि जानो हानाय गिदिर अफिसार सासे। आं दिनै बे ड्रिमखौ कमप्लिट जानाय नुनानै गोजोननाय मोनदों। जितु APSC आनजादाव पास जाबाय, बे नोंथाङा बबे मोनसे बिभागाव? औ, आङो एसिस्टेन्ट मेनेजार अफ इन्डास्ट्रिज। खनबेसे नोंथाङा बेबायदि आनजादखौ होदोंमोन? आङो नैबे थार्ड एटेम्प आरो सेकेन्ड इन्टारभिउ मोनयो। गोजोननाय मोनदों। आरो आं बिमानिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन, जिहेतु नोंथाङा सासे फोरोंगिरिबो, जितु बेयाव नोंथांनि फिसाज्ला जितु सासे बेबायदि मोनसे गिदिर आनजादाव उथ्रिसारनो हाबाय, मा फोरमायगोन? आं गिबियावनो इसोरखौ एकदम लाख साबायखर, बिनिफ्राय गासैखौबो रायजो राजाफोरनि बोर सारस्रिनायफोरखौबो आङो साबायखर होयो। बिनि लोगोफोर बेखौ हेल्प खालामदों, साबायखर। बिमायमोनाबो बहुत हेल्प खालामदों, साबायखर। ओमफ्राय दा खस्थ'आथ' जाखायो जेनेबा बिदि माबानायाव। आंनि मोनसे मिजिं, माने बर'फ्राथ' बहुत नासयजानाय हारि ना, ओंखायनो आं बर'फोरनि गेजेराव सासे मोजां मानसि, सासे गिदिर अफिसार जानानै जेन इयुन जोलैफोरा बिनि लामाखौ लालाङो, बेखौ आङो आसा खालामदोंमोन। आरो फिसाला देरहानायनि मुङाव गोबां खुसिनि बाना जादों नामा? जादों, जथेस्थ' जादों। माने सिमांखौ कमप्लिट जानाय बायदि मोनदों आरोना।
सिमाङा अब्लासो कमप्लिट जासिनगोन जेब्ला जोंनि इयुन जोलैफ्राबो जेन आरो बेबायदि लोब लोब ओंखारबोगोन अब्ला बांसिन कमप्लिट जागोन आरो सिमाङा। नंगौ, मोनसे समाव ओरैबायदि थासारिमोन जाय थासारिया गुबुन मोनसे दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थाङोब्ला गोबां साननो गोनां जायोमोन। बे समाव दिनैनि बे मोनसे खुसिनि बानायाव जिथु फरायसा आफाद दुलाराय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जिथु बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैनानै बिथांखौ बरायनाय मोनसे बरायफैदों। आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिथु मोनसे गिदिर देरहासारनाय, ओनसोलनि देरहासारनाय बा जिल्लानिबो देरहासारनाय होनना बुंनो हागोन। नंगौ, थारैनो जोबोद गोजोनथाव। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे खैलाजुलि दख'रा एबसुनि सिङाव थानाय 1 नं खैलाजुलि गामिनि मानगोनां जोंहा अनसायग्रा हाज'वारि मानगोनां बिथां आरो भारती मानगोनां बाजै बिथांनि जि सासेल' फिसाला नायल' जाल' प्रिन्स टम हाज'वारि मानगोनां बियादै फिसाया जे थांनाय 2024 मायथाइयाव जे खुंजानाय APSC आनजाद, बे APSC आनजादाव देग्लाय मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हादों बे CCE एग्जामाव। दा बेनि थाखाय जोङो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोजोननायजों बिथांनो गांसे आर'नाइ आरो बिथांनि बिमा बिफानो गांसे आर'नाइजों जोङो मान बावफैदों। जा मान बावनायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि ओनसोलाव दिनैसिम बेबायदि उथ्रिसारनो हानाय गैसोआ बा गैयानो। दा बे बिथाङानो हयथ' जोंनि ओनसोलाव गिबि खेब जोंनि हादान ओनसोलनिफ्राय बेबायदि रायजो जाजेननायनिफ्राय बेबायदि आनजादाव उथ्रिसार जानो हादों बा हयथ' बे बियादै फिसायानो जागोन। दा बेखायनो बिनि गोजोननायखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। दा बेखायनो जियानो जायाथों मानो बे बियादै फिसाया जिबायदि मोनसे गावनि नाजानाय, गोब्राब नाजानायनि गेजेरजों आरो बिथांनि जि बिमा बिफा खोब दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो मोनसे समाव बे ओनसोलाव लामा मोजां गैयामोन, दालां गैयामोन, मोजां फरायसालि गैयामोन आरो गोबां बेबायदि उसुबिदा न'खरनि गेजेरजोंबाबो बिथांमोना गावनि सासेल' फिसालाखौ मोजां जोथोन लानानै दिनै बे आनजादाव उथ्रिसार जाफैनो हानाया जोंनि गोबां ओनसोलनि थाखाय जारिमिन बियो। दा बेखायनो जोङो आसा खालामगोन बे बियादै फिसा बायदि आरोबाव जोंनि ओनसोलाव आरोबाव 10 जन बेबायदि उथ्रिसार जानो हानायनि थाखाय जों खामानि मावबावनांगोन आरो साफ्रोमबो जोंनि बिमा बिफा गारजेनफोरा गाव गावनि फिसाला फिसाजोफोरखौ जोथोन लानांगोन जे फैबाय थानाय समाव बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामफोराव जोंनि गथ' गथायफोरखौ जाहाथे माब्रै आनजादाव जों जिरायनांगोन आरो माबायदि आनजादाव जिरायोबा जों उथ्रिसारनो हायो बेनि बागै जों मोजाङै बुजिनानै लानांगोन, सोलोंनांगोन आरो बिथांनिफ्रायबो जोङो सोलोंनांगौ दङ। दा बेखायनो आं आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि सनितपुर ओनसोलनिफ्राय आरोबाव गोबां फरायसा फरायसुलिफोरा APSCआनो जा बा UPSC आनजादानो जा बेयाव जोङो एग्जामाव जोङो नुजाथिनो नाजानांगोन। जों बे एग्जामखौ लिरनो नाजानांगोन आरो माबोरै जों लिरनो हायो बेखौ जोङो गोरों गोराफोरनाव सोंनानै लानायनि गेजेरजों गावखौ जोङो प्रिपेरेसनखौ जोङो खालामनांगोन। दा बेखायनो बेफोर एग्जाम होनाया गोरलै नङा। बेफोरखौ एग्जाम होनायनि सिगां जोङो गोबां प्रिपेरेसन जोङो गावखौ सांग्रां खालामनानै लानो गोनां जायो। दा बेखायनो आङो बे प्रिन्स टम हाज'वारि बियादैनिसिम आङो सनितपुर जिल्ला एबसुनि जानानै गोबां साबायखर बावदों जे बिथांनि जि जाफुंसारनाय बेयो बिनिल' जाफुंसारनाय नङा, बिनि बिमा बिफानि जाफुंसारनाय, बे खैलाजुलि ओनसोलनि जाफुंसारनाय, जोंनि सनितपुर जिल्लानिनो बेयो जाफुंसारनाय। दा बेखायनो बिनि जाफुंसारनायानो बर' हारिनि जाफुंसारनाय। दा बेखायनो देग्लायनि जि 9 जन फरायसाफ्रा बिजाथिफ्रा पास जादों बिथांमोननि गेजेराव सनितपुर जिल्लानिफ्रायबो जे बे बियादै फिसाया पास जादों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो आसा खालामगोन फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलनिफ्राय आरोबाव बिथांखौ इन्सपिरेसन लानानै आरोबाव फैबाय थानाय आनजादाव जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बिनि थाखाय प्रिपेरेसन जागोन बेखौ आङो सनितपुर जिल्ला एबसुनि जानानै खावलायबाय। नंगौ, थारैनो बर'नि गेजेराव बेफोरबायदि मोनसे गोजौ थाखोनि मोनसे साकरि मावनाय बा माबा मोनसे हाबा मावनायफोरा बर'नि गेजेराव खम। थारैनो थुलुंगाथाव दिनैनि बे प्रिन्स टम हाज'वारि बिथांनिफ्राय गोबां थुलुंगा मोनगोन बेखौ नैबे ओनसोलनि प्रिन्स टम हाज'वारि बिथांखौ लानानै गोबां थुलुंगा मोनगोनखौ मिजिंथिदों।